시감 더 나가야 돼. 나리야 내가 바로 시감을 더 차이가 있는. 땀내 바게 बेहलाबारि हाई स्कुलाव फायमानि पहिलानो बेलाय हामबाय जों दा टिआइएस नि तरफ থেকে फायो कय डिभिजन कमिटिनि दिनै कय डिभिजन कमिटि खामानि आं हिसाब होनाय थांनाय 1 तारिखआव दिनै कय डिभिजन कमिटि खाजागौ आबनि परे जों कल्याणपुर एसेम्बलियाव जों अमायना स्कुल दाबो सातुंनि जरा जों बरनो जों 30 रक बागै मेफानो जेउ फिल्डार टिकेसां आबो जोंबो मेफानो आयरन जे दै दा प्राय जागोन अमायति एकदम गोसाक आयरन और माबा बाहायनां फिल्डार चेकनाय गया तो ओ जे आयरन दंनो जों मानै आङै साखि जाना जात निफानो जों कायसा मायना जों टिआइएस नि तरफ থেকে सिनि कय डिभिजननि बखाक्तै जों आ जागा सिनि जे सुक्तै जों बखा दङ हायबनो सिनि जे बखा दङसो जों सिनि याकसु गया आबनि बागै जों जे सुक्तै फिल्डार कायसा जों तिनि आ जागा बेहलाबारि हाइसेकेन्डारि स्कुल जों आ जागा कायसा फिल्डार जों टिआइएस नि तरफ থেকে डोनेशन खाते तासे जरते कयटा फिल्डार बाका तासे जरते सिनि नायजिसिनि डिभिजन कमिटि खामानि तो जस्ट तिनि बाय 12 दिन है जों तासे जरते आं थांनायफोर जों आबो बागनानि हिं थांमानि या किन्तु बार आं कल्याणपुर एसेम्बलियाव जस्ट जों स्कुलनि कन्डिशन बमा हायहैनाय जों नायनि थांमानि खोनामानि आं स्कुलनि कन्डिशन खानजा हैनाय जों नायनि थांमानि आजाव जों थांनि माने गया आ स्कुलाव मात्र एकटासो वाटर फिल्टार आजानो स्टुडेन्ट बाय टिचार बरक आजागानो बरक शेयार खायो नों दङ जाव तो जों आबो नगै बेलानि जों बका तामो हायिनका गा जों लगनो जों रांखागै सिनि पकेटनि रांबाय जों आजागा फिल्टार कैसा जों पाइ फैके और बसों अमा हाई कंडीशन और बाहायनो तो अपनी बागैनो जों माने अमा हाइके बरक परि उ तना निफानो तैका हामजोदिं को एकै बाक्सा बहक निव प्रॉब्लम उयो साकसरी प्रॉब्लम उ हायांगो अपनी बागै जों वानचुको तुतुन चाचाव जों साकसरी का हामतनो गेस जों लेखा पराव जों साक मान अपनी वानचुको जों तिया जगा फिल्टर पाइ एफैमान नरगर तिनि ताम जों जलवन तैका ओ जगाव जों मान कायने तो क्लास तो प्राय जागा मुइ दङ इनके अबेन बिसिङो माखासे कयेकटा क्लास दं क्लास 6 ते क्लास 7 क्लास 8 फेन तो दङ किन्तु बा फेन सलिया प्रब्लेम जाखसं आबन लग न तिनि आरो एसिम सापकरै इनचार्ज सार दङ जों अ सारनो आ जे प्रब्लेम न जों कमप्लेन दि खालाङा सार जेसेक मानसे नों अब एसएम सारनो फरवार्ड खायदि अबनि इन्टरनेट रेसपॉन्सिबिलिटी जों न आबो जों लेटार दि खालांगानि जों इनचार्ज सारनो साका ते बरो अ जागा जों क्लास 12 ते क्लास 10 नि जे बरो बोर्ड नि प्रॉब्लम बरो काहाम त नुगिया बरो को सारक लायांगै दं सार जनो yang singni ga sei kuno ga obon norok no ga नुगिया संगि mi ani su जे बरो खुनजो खरामा बाय सिमसि बरो अनुमान खाय बानाम खाय परिमा दङ या तो प्रॉब्लम दङ आबो जदि न नों रम दिखायसे बरनो उनतो स्ट्रनि जागा दसिनदर जाका अमायरो कुइ तो प्रॉब्लम दि गे बरो त ताबो बोर्ड नि एग्जामिनेशन आसुकनाय गे बंनि मार्क आदा थांनाय आबनि बायना आं इनचार्ज सारनो रिक्वेस्ट खालाके जेसेक मानसक नों अबनो रिपेयर खालायदि नाके नों कताल पाल्टक दि इनके से स्टूडेंट दक काहामको नुगो नों परिमाना हिनि सा बेलाय नो निन सिनेमो आनि सिनेमो का पुया आनि मुंका बिशान देवरमा तब रिप्रेजेंट टीआईएस नि कय डिविजन नि कन्वेनर हामबाय साप्ताह सालबोसो ताम सारिबो सातबोसो सारिसै गन्दिना शनिबार खेजरे सोमबार खेजरे आखाय मंगलबार तक्तो आखाय बुधबार सब्जी ऐसे बिशवार तक्तो ऐसे शुक्रबार सब्जी कामकन चारि दङ ना हमने कामकन चारि दङ हजम त जें र कोन नंगो कोन बय स्कुल मा बेलाबारि हाई सेकेन्डारि स्कुल ता माने संताने र कुन जों जालाला त करoi नारायण मुंखाय आनमुंदा आनमुंखाय चन्द्रबांला